Hello लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लायबाय दायो माने अनला ओंख्रि संनायदो आरोना मेवाजों मेवा बायनानै लाबोदोंमोन आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो जोबजासिम मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दङब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो बिदिबा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो लोगोफोर रेडि खालामनानै लाखाबाय आरो नै मेवाया नै ओमफ्राय नै अनखौबो उननानै लाखाबाय आरो ओमफ्राय नै सामब्रामा रेडि जाजोबखाबाय आरो ओमफ्राय नै साराय जानबाय ओमफ्राय थावबो होबाय थाव गुदुं जाबायहाय सामब्राम होबाय नै मेवाया माने दासो फार्स्ट ओंखारदों नालाय ओमफ्राय बायनानै लाबोदोंमोन नुनानै ओमफ्राय जानोसै आरो अनला जानोसै मेवाजों अनला रुना बाबा ओमफ्राय लोगोफ्रा सोर सोर मोनजादों सोर सोर मोनजायाखै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो ओमफ्राय नै फार्स्ट मोनजासिगोन बायनानै लाबोबाय दासो ओंखारजेननाय फार्स्ट टाइम जानोसै जागायजेनबाय संनो लोगोफोर मेवाखौ होबाय आरो नै लोगोफोर दै होबाय ओमफ्राय बेयाव दै होनायावनो गोदौयावनो नै गेसा जोबना होलायबाय आरो नै सोलायना होदो आरो गेसा जोबनानै होदो सोलायनांबाय आरोना गेसखौ एबारसो गोदौसिगोन बेयो अमा बेदरखौ भाजा संसै आरोना नै रेडि लाखाबाय साराय जानबाय नै लोगोफोर अमा बेदर गोरान आरोना बेखौ भाजा संजानोसै अमा बेदर थानायखाय दाउ लाबोनाय जायासै आरो ओमफ्राय बेखायनो मेवाजों अनलाखौ मिरामिस संनांबाय आरो दाउ होबाथ' बेसेबांबा गोथाव मिलौलायगौमोन नालाय ओमफ्राय अमा बेदर थानायखाय लाबोनाय जायासै दाउखौ नङाबा दाउखौ लाबोनायमोनबा अनलायाव होनो हागौमोन आरोना मेवा अनलायाव होनो हागौमोन गोथावनो मिलौलायगौमोन आरो ओमफ्राय दायोथ' गैला जाहैबाय ओमफ्राय दायो अमाखौनो भाजा संजानोसै आरामनो एवनोसै एबार अमाखौ रेडि लाबाय आरो रेडि जाखाबाय आरोना बेयो अमानि आरो थावबो होबाय नै जिरा होनानै लाबाय नै अमानि एवगासिनो सामब्राम आरो ओरैहाय नै अनला मेवायाव खारै होबाय अमा बेदरखौ होबाय नै एरना होनोसै अमा बेदरखौ अनला ओंख्रि मेवाया गोदौगासिनो आरोना दै होनोसै आङो एबार बेदरावबो दै होबाय आरो ओरैहाय नै इयो गोदौलागासिनोसै रुइबाय मेवाया अन उरनोसै एबार लोगोफोर अन उरनोसै नै नायदो मोनबाय नै अनला ओंख्रिया मेवा अनलाया ओमफ्राय नै गंगार दुन्दिया होबाय आरो गोमो ओंखारजेननाय मेवा टेस्टि जानोसै
लेखा फरायना बिदि जनानै थायो नामा ओरै फै फैदोलाय रागा जोंलायबाय माखौबा नै बेखौ लिरफैदो आं रोङा फै फैदो फैदो बाबा फैदो फैदो अमा बेदराबो मोनबाय नै ओंखाम ओंख्रि जानोसै ओंखाम ओंख्रि जानोसै नालाय थोरसियावनो लाबाय आङो अनला ओंख्रिखौ आंबो लांबाय मेवा माने नोंबो लाबाय आं जायाखै जानो बादों बेदर जायो मानसियानो जाया नंजा गासिबो अमा बेदरानो अमा बेदर मेवाया ने नों जानोबा बाबा गोदैथार दसे जाबाय आङो आदै नों जानो आं जाया जाया अभी नहीं कट्टी आई कट्टी को लिया गोदै गोथावथार मेवाया टेस्टि जालायबाय नै लाबोदो गावनिखौ दै लाबोदो आं खालामबाय बिदिखा हारसिं जाबाय नोङो आरो खामफ्लाया आं खामफ्लाय बिदों आंनो इसेबां जाबाय जायाखैनो जादो जागासिनो दासो टेस्टि मोनदों दिस्टार्ब माखो माखौ सोलाखो आं जाखांबाय जाखांबाय गावा जाखांबाय मा फैलाय फैनां आं दा जाला fisuyo go nggak tahu selesai jadi kita mau lewat gitu tanda kadang bang oh ya hôm nay hai tay chả có má đi dùng không mà ini nih Sedap. apa lancar betul Pani Fanka của mama kalau nggak sini. Sudah lah konnya. Sudah dekat. Sudah dia dekat. lancar ini Tiana ruko Cakap mayang ini lagi buat. Hei. Dia bawa dia roh. Cakap mayang ini lagi buat. Ini video ko biar nanti nanti lagi buat next video lagi mencekan. Testi. Sana nih sekali nah halar na. bye Bye.